खमसे खम बेटा नोङो खमसे खम मालायनि मबाइलजोंबाबो नों आंनि नाम्बाराव फन हरनानै आङो नैयाव दङ होनबानो आङो नोंखौ लायोमोन बेटा। बबेयाव दं आं नोंखौ मिथिया बेटा। फिसाला बायदि सानो आं आंनि खामानि मावग्रा मानसिफोरखौ मिथिबायना। बेखायनो बेटा होनबाय आंनि मबाइला अफ जादों, आंनि नाम्बार गोसोआव गैया, इउटुबाव मोनगोन, फेसबुकाव मोनगोन, होमबा बेखौ नोङो बेलेगनि मबाइलफोरजों नोङो नायनानै अब्ला नों फन हरनाया माबा गोरोन्थि जादों नामा, जागोन नामा? अनेक आरो मोनसेया जाहैबाय नोङो बेलेगफोरनाव चार्जार बिथ'नानै चार्ज होबा माबा मोनसे गोरोन्थि जागोन, खुनु माथा होननाय गैया। थ' लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ गोदान मोनसे भिडिअ'जों लोगोसे। मा होनो दिनै आङो इन्टारेस्ट भिडिअ नङा, बियो मोनसे खोन्थानो थाखाय मा होनो मानसिया माने बेयाव खामानि मावनो होननानै फैदोंमोन आरोना। बियो मानसिया गोमाबायखौनो होननांसिगोन। ओमफ्राय माने मबाइलखौनो सुइच अफ लादों आरो। मानसिनि फट'खौ खोन्थानो गोरोंनि आङो, ओमफ्राय आधार कार्डखौबो खोन्थानि। गाव हरदों आरोना। नुबाय दा अलंबार बसुमतारी, नैबे मानसिनि फट'। दा आङो अट'मेटिकलि बे मानसिखौ फन खालामबाय थायो। बेया अफ माने मैया खैथासोनिफ्राय अफ जादों। दहाय फुङावबो आं फन खालामदों, मिथिया आं खैथासोनिफ्राय अफ जानाय आं बेखौ मिथिला। माने सासे लोगोआसो फन अफ खालामबाय थायो, माने लोगो नङा इयो आंनि बेस्ट फ्रेन्ड बायदि होनजायो आरोना। नै आं मानसिनाव फन हरबावनि। बिदिल' होनो ओमफ्राय सुइच अफ होनो। आङो बे मानसि एबा गथ'नो मा होनो आगष्टनि 21आवबो फैसा हरदोंमोन आरोना। गावबो आगष्टनि 21 ना 22आव फैनो होननानै बुंदोंमोन आरोना। ओमफ्राय बिनिफ्राय आं फैसा हरदोंमोन, ओमफ्राय फैगोन नालाय फैगोन बिनिफ्राय फैसा हरनानै। ओमफ्राय मैया ओमफ्राय बिनिफ्राय गोबाव थाबाय थानानै दाख्लैसो ना दाख्लैयानो दाख्लै फैदों आरोना। दाख्लै फैनानै ओमफ्राय दिनैहाय माने फनानो नांला। गथ'आ मा रोखोम मा मिथिया आरोना। दसेबा बेलेग स्टेसनाव दं, दसेबा बेलेग होनो माने। ओमफ्राय दा मानसिखौ बबेनिफ्राय लायनाय जादों आरोना, मायाव दंफैयो बेखौ आं मिथिया आरोना। बे गथ'खौ गावनिफ्राय मोनसे इनफरमेसन मोननाय मोनबा आङो दा थांगौमोन आरोना। गाव हरनाया नै नाय, गाव बियो टिकेट दाननाय बियो कालियानाव दंफैदों होननानै नैबे फट'खौ हरबाय, 7 नाम्बार प्लेटफर्म। ओमफ्राय नै दसेनो बिदि होनलायबाय बे स्टेसनाव दं होनलायबाय। माने बे फैनांगौमोन कालियान स्टेसनाव फैनांगौमोन आरोना। कालियान स्टेसननिफ्राय डाइरेक्ट सुरतआव फैनांगौमोन। होमबा बेयो कालियान स्टेसननिफ्राय सुरतसिम फैनायाव नैबे मा होनो स्टेसनखौ मोना आरोना। बे स्टेसनखौ मोना, मालायबा बबेयाव थांखो। आङो जिखुनु मा होनो बेसेबांबा खैथायाव जाखोमोन, 8टा ना बेसेबांबायाव माने आङो लायनो थांदोंमोन आरोना। बिनिफ्राय गैया, मानसिखौनो नुबोआखै आं। मानसियानो गैया। ओरैबो नायबाय, गैया, नुबोआसै आं। ब्लक फैफिनबाय। बिनिफ्राय आङो गैया नालाय डाइरेक्ट फैफिनबाय, साइडआव फैफिननानै बिनिफ्राय 5टा 6टासोआव आङो गावसिनि मा जायो गावसिनि गामिनि खानानो मोनो। ओमफ्राय बिनाव आङो सोंहरबाय, गावनि बे गथ'आ बे नाम्बारजों फन खालामदोंमोन आरोना। दाखालि सबनियाफोर बेलेग, आं दा नाम्बारखौ खोन्थागासिनो र'। ओमफ्राय खोनासं बेजों रायलायनायखौ। अलंबारि मा जायो नोङो? अलंबारनिलाय जेबो जाया, बै जोंनि गामि खाथिनि आरो। गथ'आ नैबे मोनसे मा होनो सुरतआव फैनो होननानै फैदोंमोन, ओमफ्राय बिनिफ्राय मबाइला अफ। मोनानिफ्राय ओमफ्राय नोंसोर थांनो होनदोंमोन? औ। दे होमबा मोनहैयाखै मानसिया। एबार मबाइला सुइच अफ, माबोरै खोन्थाहरनांगौ माबोरै मानांगौ बेनो माने नाम्बारखौ नागिरनानै मोनाखै, सोरनाव हरबा सोरनाव मोनगोन होननानै। ओमफ्राय गावबो हारसिंसो फैदों गथ'आ, ओमफ्राय चार्जारबो गैया ना मा होनना खोन्थादों। दा ओमफ्राय बोरै नागिरहैगोन बे गथ'खौ? ओमफ्राय नोंसोरनो गथ'खौ आंबोथ' बारा मोजां सिनाया बबे गामिनि बबे मानि। दाख्लै बे नाम्बारजोंबो फन हरदोंमोन, गावनि नाम्बारजोंबो फन हरदोंमोन नालाय, ओंखायनो नोंनि नाम्बारजों बे नाम्बाराव हरफिनो आरो ना।
बेखौ लादोंबा लाबाय बायदो खोमा बे अन खोमा सानानै आरो गंफोर लांफैगोन होननानैसो बुंदोंमोनबालाय नोंसोरो स्टेसनसिम बियो सुरतसिम फैनांगौमोन बेलेग ट्रेन गाखोलांदों मानसिया ट्रेन ना बाससो होनदों माथो ट्रेन बिदिखौ मिन्थिया जोंनो मोजां खोन्थायाखैथ' दा मानसिनि मबाइला सुइस अफसो आंबो बबे गामिनि गथ'आ बेखौ आं मिथिया आंनि नाम्बार लानानै आंनाव फन हरनानै आदा आं खामानि दंबा आं खामानि मावगोन बेबायदि होननानैसो फैनायमोन मानसिया ओमफ्राय बुनानै दा सुइस अफ बबेयाव नागिरनानै मोनगोन आं बे मानसिखौ दा आन्दाजखौनो मोनाखै आरो ना ओमफ्राय नोंलाय अबेनि आंथ' चिरांनि हा आंथ' चिरांनि बेलाय गथ'आ अबेनिमोन बे माबानिसो दिखियाजुलिनि माबानि आवदारगुरि आच्छा बिसोरनि गामिनि मानसिफोरानो इयावनो दङ जोंजोंनो जमानो आं दा बोरै बे गथ'खौ बोरै लायनांगौ बबेयाव दं बेबा दा बोरै फात्ता माला थांनाय नङा बुस्थुआनोथ' माला थांनाय बियो प्रदीप माला फैनायमोन दाखालैनो थांनायाथ' दाख्लैनो थांनाय ओमफ्राय दाख्लै मोनहैयाखैनो बियो मानसिया दिनैजों साननै जासिगोन नामा साननै ना सानथामानो जाबायदां माथो मैया मोनायावबो फन रायलायबाय थानो मोनदोंमोन बेलाय ओमफ्राय अबाव दं होननानै खोन्थाहराखै गोबाव दं होननानै कालियानाव दं होननानै खोन्थादोंमोन आं ट्रेनखौ बेलेग गाखोफ्रांबाय आदा बिदि होननानै खोन्थाहरदोंमोन ओमफ्राय दा माबोरै कन्टेक्ट खालामनांगौ जादों नोंसोरथ' खमसे खम लिंहरदोंमोन लायनांगौना मानसिखौ आरो आं बुंबायना गाव बबेयावबा ट्रेन गाखोफ्रांदों होननानै बुंबायना गाव कालियान होनगासिनो आंनो बे स्टेसननि गासिबो गाव अबाव थादों मादों बेखौ भिडिअ कलबो खोन्थाहरदों आरो फटकबो खेबना हरदों गाव कालियान स्टेसन दावफैनाया मानसि गोमाबाय थाखायो जानला मोनला आरो बिसोर भाषाबो बुजिया माबो बुजिया आं कालियानाव दंबाथ' आं लायगौ मानसिखौ दा ओमफ्राय बिनाव फनबो नाङा माबो नाङा आं फुंनिफ्रायनो ट्राइ खालामगासिनो माथो त्रिपुरावसो थांनो होननानै बुंदोंमोन बेलाय जोंनि सिगाङावलाय बेखौलाय आं बोरै बुजिगोन दालाय गावनि बुंनायनि रावावलाय आं दा बोरै बुजिगोन बेखौ नोंसिनि सिगाङाव मा बुंदों मा बुङाखै आं जिखुनु आंनोथ' आंखौ बुंजादों आदा जोंजों थांगोन आं होननानै आं फैदों आरो ना जोंनि सिगाङाव माने त्रिपुरावसो थांनो होननानै बुंदों बिदियाव थांगोन होननानै बुङाखै आरो बिफायाबो बे एरियायावनो दंफैखायो बेंगलर लामायावनो दा मबाइलखौ सुइच अफ लानाङामोन आरो ना बियो गथ'आ डाइरेक्ट फैयाबा बुंहरनांगौमोन आरो बबावबा थांनोबाबो बबावबा थाङो आं थांला आदा बिदिबाबो जायोमोन आरो ना दा बोरै मोजां मथन रायलायनानै सुइच अफफोर लानाङामोन आरो ना मबाइलखौ दा सुइच अफ लाबाय जोंहाबो गिनाय थायोना बेबा बबाव थांखो बबाव थांसनखो साननानै बेखायनो नागिरहरनाय जाबाय आरो दा दाख्लै फन आरो बे दाख्लैनो थांनाय जारलासो जाबायदां टाइमा फैजोब्बाय माथो बबेनिफ्राय फैदोंमोन बिलाय बबेयाव दंमोन बे मानसिया बबेयाव खामानि मावोमोन बियो बे नैबे सक्ति कम्पानियाव मावोमोन जोंजोंनो जमा मावोमोन दा ओमफ्राय बोरैबा नागिरना मोनगोन बेखौबा गथ'खौ बेखौ मा मिन्थिबावगौ दा नोंसोर लिंहरनायासो दा भुल जादों दा आरे भाइ जों लिंहराखै बेखौ गाव मावनो होननानैसो फैदों लिंहरदों होननानै माबाया सक्ति फारामाव लिंहरदों माबा सक्तिसो होनदों पालारामाव लिंहरदों होननानै बुंबाय थाबाय बे जायगायाथ' पालाराम नङाना बे जायगाया सुरतसो दा जोंनि सिगाङाव सुरत ना माना होननानै खोन्थालाङाखैना बे आरो थांनायावबो जों मिन्थिया जों खामानियावसो दंहैयो गथ'आनो गोमानासो दंनो माबाया अलंबारा मिन्थिया मबाइलानो सुइस अफसोनो मोनखायाखैनो बै बे लिंहरग्रा मानसिया दा फन हरदों गावसोर बे लोगोफोर फैफादोंबा बे लोगोफोरनियाव फन बुनाय नायलाय लोगोफोर रावबो थाङाखै नङा बिनि लोगोफ्रा न'आव थांबायफोर खोमा लोगोफोर न'आव थांसिगोन होनना खोन्थादोंमोन बिसोरनो थांफाबाय खोमा बारा लोगोफोरालाय दाख्लैनो थांखादों 3 तारिखआवनो थांखादों बेबो 3 तारिखआवनो ओंखारलांदों बेबो 12तायावनो ओंखारलांदों
होमबाथ' होमबा बिसोर लोगोफोरजों थांबाय खोमा होमबा लोगोफोरा 3टायावसो थांदों ओमफ्राय दोनैग्राफोर दङ ना दोनैदों बिसोरो माबा ओइ लोगोफोरखौ आरो न'आव थांग्राफोरखौ ओमफ्राय बिसोरो हर थानानै अखानायै फैदों होमबालाय बिसोरजोंनो थांफाबाय खोमा न'फ्राव खबर लानाय नायलाय थाङाखैदां सोदावसोलै ट्रेनसो गाखोदोंनो मा ट्रेनबा गाखोदों बेबा 10टा बायदिबाथ' आं नागिरनायसो नंबावामोन बेखौ फन खालामनाय नङामोन आंथ' बेखौ मोजां मोनथ'नोबो लेंहराखै मायाखैबो गाव फैनो होननानै थिगासे फैदों ओमफ्राय दा आंहा माने न'आव थांबायबा न'आव थांबाय बबावबा थांबाय बास बेल' खोथा नांगौमोन आंनो मबाइलखौ सुइच अफ लानांगौ दे दाख्लैबो माने आंनिफ्राय 1000 लांखानायमोन बे मानसिया बिहरनानै नोंनिफ्राय फैसा लांबाव नोंनिफ्राय फैसा लाबावदोंसो औ 1000 आदा आंनाव फैसा गैया आंनो 1000 हरदो आं थांगोन बिदि होननानै आं बे र' आं गावनो फैसा हरनाया र' खै थारिखआव आं वाट्सएपआव चेक खालामो र' 1 सेकेन्ड जों लाबोखायाखै बिमाफोरासो थांनाय बेनो आङो आगस्टनि 21आव फैसा हरदों 1000 ओमफ्राय 2:50 हरनाय जादों फैसाखौ आन्दायखागोनथ' आरो ओमफ्राय लिंहरनायाबो लिंहरनाङामोन ना नोंसोरो आरे भाइ आं बारा मोनहैयाखैनो जायगायावनो आं दहायनो बुंगासिनो आं लिंहराखै बे गथ'खौ मबाइलानो सुइच अफ गाव फैनो नालाय फैनो रोङो नालाय रोङो बास आंहा बेल' खोथाया बास नों फैनो रोङोबालाय आंनिफ्राय फैसा लानो लोबालाय दे फैगोनबालाय आं फैसाबो हरबाय दाख्लैनो बे 21 थारिखआवनो आगस्टनि होमबा आं नङा लिंहरनायालाय मानसो लांफैदिया नोंसोरलाय आरे भाइ आङो लांफैगोन होनदों बे जायगायाव फैबासो आं लांफैगोन दा बेखौथ' आं एथ' गोजाननिफ्राय लायनो हायाना बे सुरतआव दंबा सुरतनिफ्राय लायगोन आं गाव दा मबाइलानो अबबा आं बोरै लायगोन देलाय नोंखौनो होनलाय नों मोनसे जायगायाव फैनानै नों मबाइलखौ अफ लायोबा आं नोंखौ बोरै लायगोन मबाइलानो अबबा मुम्बाइआव लोगोफोरा लांफैयासैनो थगायनानै नै बेनोथ' दा रायलायहरनाया बिसोर लांफैयासै नालाय मुम्बाइआवसो मोनहैबाय दा मालाय मुम्बाइआवसो मोनहैबायनो ओमफ्राय मानसियानो मुम्बाइआव कल खालामदों सोरजों मोनहैखो आयौ मा फाल्टु फन खालामदों गामिनि न' खाथिनिनो मानसि दं आयौ आं हालाहाय मुम्बाइआवसो थांबायनो मुम्बाइआव नोंसोर लांफैयोखाय जोंहालाय बेखौ बे बबे कम्पानिनिफ्राय जोङो बोरै होननानै लायनांगौ जाखो बोरै लांफैयाखै आरो बुखिबाय थाखो नोंलाय नङा लांफैयाखै माने नोंसोरो लिंहरदोंमोनबा लिंहरनायाव माने लांफैयाखैबा बेयाव ओमफ्राय बेनिफ्राय माने त्रिपुरनिफ्राय गिदिंबोफिनबायनो बे नोंसोर लिंहरनायासो भुल जादोंलाय नोंसोरो लिंहरना लांफैयाखैबा बे इमान हरनि 12टायाव बे हारसिं मानसिया गथ' मानसिया थानो हायो नामा बबेनिफ्राय लायगोन बेखौ बबेनिफ्राय लायगोन फनखौ सुइच अफ खालामनानै बबेनिफ्राय लायगोन माने नोंसोरो त्रिपुराव लांफैगोन होनदों त्रिपुराव मोनहैबाय मानसिया मानोथो लांफैदिया त्रिपुरा एथ' गोजानाव सोर फाग्ला लायनांगौ जाखो बे सुरत बे सासे मानसिखौ बोरै बबे त्रिपुरा बेखौ बोरै सिनायनानै सोर लायगोन देलाय बोरै फेस हमरबाय थाखो आंजोंलाय होमबालाय बे सुरतखौलाय बोरै सिनायगोन बेलाय बे गथ' मानसियालाय गाव फैनो होनदों गाव दे फैनोबालाय फै सोरनो होनखादों आं जाय मानसिजों रायलायो आं बेजों रेकर्ड खालामनानै दोनखायो नोंजों रायलायनायखौबो आं रेकर्ड खालामनानै दोनखायो दाबो रेकर्ड खालामदों माथो गावसोरनिफ्राय रेकर्ड खालामनानै मा मोनगोन होमबालाय माथो लांफैयाखै आरो होनना होनबाय थाखो बे गथ'खौ आं सोंहरदों लांफैयाखै नालाय लांफैयाखै होनदों आरो तिरुपुरनिफ्राय सोर लांफैनांगौ बेयाव तिरुपतिलाय नों लिंहरदों नालाय नों लिंहरनायाव थांबाय बियो ओमफ्राय थांनानै मानसिया नोंसोरो लांफैदियाबा बे आरो बेयावलाय बोरै हारसिं थानो माखासे मानसिया गोमाबाथाय नोंखौ डाइरेक्ट हमखागौमोन आरे भाइ तिरुपुरा बबेयाव बे सुरतआव बेयाव सुरतआ जाबाय गुजरातआव तिरुपुरा जाबाय तामिलनाडुआव आं तिरुपुरखौ सिनाया आं सुरतखौ सिनायो गाव खामानि मावनो फैदों
फैदोंमोन बेखौ आं मिथिया मबाइलखौ सुइच अफ लादों बेखौ आं मिथिया मानो सुइच अफ लादों बेखौसो सेबदों आङो दा मानसिया मानो दासिमबो सफैयाखै बेखौसो सेबदों नङा तिरुपुर अबे जायगायाव तिरुपुर नङा बेयो आं थानाया गुजरातसो गुजरातसो बे तामिलनाडु एरियायावसो होनबाय थादोंलाय बे ओमफ्राय गुजरातआवबालाय बे बम्बाइआनो मोनहैबायबालाय आरो बेबा बबेयाव गाखोलांनानै थांदों बेखौ सोर मिथिनांगौ जाखो मबाइलानो दासिमबो अफ आं हराखै नै बेसो हरदों गथ'आसो गोदाव सोराव माबानिनो चिरांनिनो नागिरहरग्रा मानसियासो दाय जायो नामा नागिरहरग्रा मानसिया दाय जायाब्रा नङा नागिरहरदोंसो बे गथ'आ अबाव थांदों अबाव थाङाखै दस्रा बायदिबा बेखौ फनबो हरनाय नङा नागिरनायबो नंबावामोन होमबा नागिरहरग्रा मानसिया बोरै टेबल हरबाय थाखो त्रिपुराव होननायखायसो त्रिपुराव सानदों जोङो बे खाथियावनो त्रिपुरा माने बिनिफ्राय 4 घन्टाल' लायो बे जोंनि सिङाव त्रिपुराव थांगोन होननानैसो बुंदोंबा बिदि खोथा बुङाखैना